लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो माने शक जादों आरोना गोबाङानो गिनाय मोनदों जायफोरा माने YouTube चेनेल दङ आरो जायफोर माने गिनाय मोनाखै बिथांमोना माने गाव गावनि YouTube चेनेल थाब्लाबो गाव गावनि YouTube चेनेल थानाय जिमेल आइडिखौ गोबाङानो माने चेक खालामा साबस्क्राइब खालामनानै ला DB टेक्निकेल YouTube चेनेलखौ आरो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नटिफिकेसनखौ अल होनानै ला दा जायफोर चेक खालामो बिथांमोना माने गिनाय मोनदों आरोना गिनाय मोनदों आरो शक जादों कपिराइट क्लेम माने कपिराइट स्ट्राइक फैबाय नामा आंनियाव आंनि चेनेला मा जागोन डिलिट जालांसिगोन नामा बेफोरबायदि गोबाङा सानदों आरोना दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलां जोबजासे नायब्लासो बुजिगोन आं नोंथांमोननो माने मोजाङै फोरमायनानै होलांगोन मानि थाखाय बेफोरबायदि फैदों दा आं खुगायाव माने मोनसे बुस्थु जादों आरोना बे जानायनि जाहोनानो जाहैबाय माने दा दुरबल मानसिफ्रा जानांगौ हार्टनि थाखाय मोजां आरो बे अर्जुन बिफांनि बिगुरखौ जादों आरो दा आं गय बायदि सावसोबगासिनो दं गय जायाखै दा बेनो आरोना लोगोफोर गोबां मानसिया माने YouTube चेनेल खुलिब्लाबो माखासे YouTubeनि सेटिंसफोरखौ YouTubeनि गाइडलाइन्सफोरखौ गोबाङानो मिथिया दा जायफोर मिथियो मोजांनि बाथ्रा आरो आंनियाव कमेन्ट खालामनानै सोंदों गोबाङानो आरो मेसेजावबो WhatsAppआव मेसेज खालामनानै सोंहरदों स्क्रिनशट हरनानै नैबे जिमेलखौ नायनो हागोन नोंथांमोना मानि थाखाय फैदों बियो बयनियावबो फैदों मैया बावै फैदों बियो आङो माने कन्टिनिउ भिडिअखौ दामानि होबाय थानो हायाखै टेकनिकेलाव बेनि थाखाय आं निमाहा बिखायो माने मैया 16 थारिख बेलासियाव फैदों आरोना दा YouTubeआव नोङो जेनेबा नोंनि भिडिअ होबाय थायो नोंनि भिडिअ होनायनि समाव नोङो मालायनि मेथाइखौ इउज खालामो जायफोरनि मेथाइयावनो मालाय कमिउनिटि गाइडलाइन्स माबा होनाय थाखायो कपिराइट क्लेम होनाय थाखायो दा बेफोरखौ नोङो इउज खालामब्ला नोंनियाव माने जायफोरना मनिटाइज जानाय चेनेल बिसिनिया माने $1 जायो कपिराइट क्लेम फैबाथाय $1 जायो दा बे कपिराइट क्लेम फैनायखौ नोङो एबार गावनो बोखारनानै $3 खालामफिननो हासिगोन आरोना YouTubeनिफ्राय बे माने फिचारखौ होनानै होसिगोन बेनिखायनो बयनियावबो बे कपिराइटनि जिमाइला बयनियावबो फैदों आरो नटिफिकेसन बयनियावबो फैदों नोंथांमोना जेबो जिंगा सिनाङा जेबो गिनाङा बेयो रावनावबो कपिराइट फैयाखै माने कपिराइट फैनायनि बेखौ माने कपिराइट क्लेम फैनायखौ नोंथांमोना बोरैहाय $3 खालामफिननो हायो बिनि आपडेट होदों आरोना बे 2023 नि फेब्रुवारि मासनिफ्राय जासिगोन आं नोंथांमोननो सिगांनिफ्रायनो खिथाबोगासिनो दङ नैबे जिमाइला बयनावबो फैदों नोंथांमोना माने गोनो गोथो जानाङा गिनो नाङा बे माने कपिराइट फैयाखै नोंनि चेनेलाव कपिराइट फैदोंबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक नैबिदि माने एक्टिभ जानानै थाखायो आं नोंथांमोननो स्क्रिनाव होदों नैबिदि एक्टिभ गोजा जानानै थागोन आरो कपिराइट नांदोंबा नोंनि चेनेलाव दा फार्स्टआव वार्निं हरग्रो नोङो माबा मोनसे बिदिनो जेबो ड्रेस गानै आरो गारिजों गारि सौग्रावलायनाय थै रना रनि गनाय सोरखौबा देथारनाय दानथारनाय भिडिअफोर होयोब्ला माने कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक हरो आरो YouTubeजों रिलेटेड थायै माबा मोनसे एप्लिकेसन नोङो माने प्रमोट खालामोब्ला कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक हरो बे गाइडलाइन स्ट्राइकफोरा माने 90 डेजसिम थायो 90 डेजनि उनावसो बेयो माने हारसिंनो रिमुभ जालाङो बेखौ रावबो बोखारनो हाया नों हाजारखि भिडिअ नाय माने बेखौ बोखारनो हाया आरोना 90 डेजसिम बे YouTubeनि रुल मथे बे 90 डेजसिम थाथारगोन बिनि उनावसो बे हारसिंनो गोमोरलाङो आरोना लोगोफोर बेनिफ्राय 90 डेजनि गेजेराव नोंनाव मोनथाम जुदि स्ट्राइक नाङोब्ला नोंनि चेनेला टार्मिनेट जायो आरो स्ट्राइक नाङोब्लाथाय नोङो फार्स्टआवनो नोंना हमनानै ला कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक नाङोब्लाथाय नोङो लाइभबो फैनो हाया भिडिअबो आपल'ड खालामनो हाया कमिउनिटि पस्टबो होनो हाया 7 डेज माने 1 उइक बिनिफ्राय सानसे 8 डेजसिम नोङो माने जेबो खालामनो हाया आरोना एक्टिभ कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकआथ' थाखागोन बिनि उनावबो नोङो भिडिअखौ हप्तासेनि बारनायनि उनावसो 9 डे 10 डे जाबासो नोङो भिडिअ आपल'ड खालामफिननो हायो ओमफ्राय कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकआ 90 दिननि उनावसो मास मोनथामनि उनावसो हारसिंनो गोमोरो आरोना लोगोफोर दा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला YouTubeनिल' सोमोन्दै आं हगारा बे चेनेलाव माने गोबां बिदिनो ससियेल मिडियानि सोमोन्दै इन्सटाग्रामानो होन टुइटारानो होन फेसबुकआनो होन जि आपडेट मोनो नोंथांमोननिसिम आं लाबोनो नाजायो दा गोबां भिडिअ बानायनांगौ दङ आंहा दा बेनिखायनो आङो माने टेकनिकेलावबो बारा कन्टिनिउ फैबाय थानो हायाखै दा नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामब्लानो जाबाय नैबे टेकनिकेल चेनेलखौ मनिटाइज जानो बारा गोबाव टाइम नांला बिदिनो 700 घन्टासो नांबावगौ आरोना नोंथांमोना बे 700 घन्टाखौ खालामना होब्लानो जाबाय दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय पिस आउट